बोहैथि जुलाइ दाननि 17 खालाराव उदालगुरि जिल्लानि डिमाकुसि मिनि स्टेडियामाव बावैसो सान सिगां जालांनाय आसामनि जि दैबाना बेयाव गोबां रायजो राजाया खहा जाबाय, गोबाङानो न' बां सिलिंखार जाबाय, हा आबाद फोथार खुरखानानै लांजाबाय। दा बिनि थाखाय आसाम सरकारा मोनसे रिलिफ फान्ड खुलिदों आरो जोंनि बिटिआर सरकाराबो रिलिफ फान्ड खुलिदों। दा बे रिलिफ फान्डआव जोङो जोंनि बिटिआर सरकारनि स्पर्ट्स आरो लाइमोन जौगाखां बिफाननिफ्राय बे रिलिफ फान्डआव अनसुंथाइ होनो थाखाय जोङो मोनसे राहा लादों आरो बेखौनो जोङो 17 जुलाइ खालारखालि जोंनि सा सानजा भारतनिफ्राय ISL गेलेगिरि जिखिनि खेलारिफोर दङ बिसोरनि मोनसे टीम आरो जोंनि बड'लेण्ड ओनसोलनि गोबां मोजां मोजां टीमफोराव गेलेगिरि दङ, माखासे रेलवे, अइल बा आसाम इलेक्ट्रिसिटि बोर्ड बेबायदि टीमाव गेलेगिरि बिथांमोनखौ लानानै मोनसे चेरिटारि फुटबल जों कम्पिटिशन एबा टुर्नामेन्ट जों फाथिनो नागिरदों। बेवहाय जोङो जायफोरा गेलेनो एबा खेलाखौ नायनो थांगोन बिथांमोननिफ्राय जोङो अनसुंथाइ महरै जोङो लानाय जाहैदों आरो बेवहाय जायफ्रा एसे MLA, मन्त्रि बा EM बा MP बे रेंकनि बिथांमोननिफ्राय जोङो 10,000 जों अनसुंथाइ लानो थाखाय थि खालामनाय जादों आरो बिनि उनाव जोंहा 2,000 दङ, 1,000 आरो ओनसोलनि सुबुंफोरनि थाखाय जोङो 50 राङै जों अनसुंथाइ महरै लागोन आरो बे गेलेनायाव जायफ्रा नायना थांनानै जोंनो अनसुंथाइ होबाय बे अनसुंथाइखौ जोङो आसाम सरकार बिथांमोननि जि रिलिफ फान्ड डक्टर हिमन्त बिश्व शर्मा गिबि मन्त्रि बिथांनि मुङै थानाय बेयाव खावसे आरो जोंनि बिटिआर सरकारनि मानगोनां बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथांनि मुङै जि रिलिफ फान्ड दङ बेवहाय जोङो होगोन आरो बे मोननै बा बे अनसुंथाइखौ होनो थाखायनो जों बे गेलेनायखौ जोङो खुंनो थाखाय थियारि खालामनाय जादों आरो बेवहाय जोंनि सा सानजा भारतनिफ्राय ISL आव गेलेनाय जोंहा हलिचरन नार्जारि, बिनित रय, बावरिंदां बड' बेबायदि गोबां गेलेगिरिफ्रा गेलेफैनो थाखाय थियारि जाबाय आरो बिथांमोना जोंनो भिडिअनि गेजेरजों जोंनो खौरांखौ फोरमायहरदों। राइट 3टानिफ्राय बेलासिनि 3 रिंगानिफ्राय जों गेलेनायखौ जागायगोन आरो बिनि सिगाङावनो जोङो हारिमुनि दिन्थिफुंनाय जोंहा आयदा दङ बेखौबो जों खालामनाय जागोन आरो बे गेलेनायखौ बिटिआरनि मानगोनां गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा बेखेवनानै होगोन। थांनाय जुन दानाव जोंहा आसामाव जिहेतु आन्डार 17 हिर' नेसनेल गेम खुंदोंमोन माने लेडिसनि बिनि मोनसे ज'ना डिमाकुसियाव जादोंमोन मिनि स्टेडियामाव आरो बेवहाय आसामाव 9 जनाव जानाय गेलेनाय जि जादोंमोन बिनि गेजेराव बांसिन नायगिरिया डिमाकुसिनि बे मिनि स्टेडियामाव जादोंमोन आरो बे हिसाबै जोंनि ओनसोलाव एबा जोंनि बड'लेण्ड ओनसोलाव गेलेनायनि फारसे रायजोफोरा मोजां मोननाय, रायजोफोरा मदद होनाय बियो जोबोद बांद्राय। दा बेखायनो जोङो मिजिंथिदों बे डिमाकुसि मिनि स्टेडियामावबो फैबाय थानाय 17 खालाराव जानो गोनां बे गेलेनायाव रोजा रोजा सुबुङा बे गेलेनायखौ नायनो थाखाय फैगोन। आं बेखौनो खावलायहरगोन नैबे रादाब बिबुंसारनि गेजेरजों जे जोङो जिहेतु दुखु दाहानि समाव गावजों गाव जोङो मदद होलायनांगौ, बेयाव हारि धोरोम राव जेबो बासियालासे खैफोदा बयनिबो थाखाय जाबाय। दा बेखायनो सोरनिबा 2,000, सोरनिबा 1,000, सोरनिबा 500, सोरनिबा 50 रांनि बे मददथिखौ जोङो जुथायोब्ला बेनो जोबोद गिदिर मोनसे मददथि जागोन। आं बेखायनो खावलायगोन बयबो जाहाथे अनसुंथाइ होनायनि मुङै गेलेनाय जि गेलेगिरि बिसोरखौबो जाहाथे थुलुंगा होयो आरो आंहा मोनसे फोथायनाय दङ जिहेतु ISL आव गोबां गेलेगिरिफोरखौ जोङो नुयो आरो बे गेलेगिरिफोरनि गेलेनायखौ जोङो टेलिभिजन बेफोरावसो जों बांसिनै नुयो। दा बेखायनो 17 खालार खालि जानो गोनां बे गेलेनायाव जिहेतु ISL नि गेलेगिरिफ्रा गेलेगोन दा बिसोरखौ गावनि मेगनजों साखाथियावनो
एबा मोगथाङावनो नुनो मोनगोन आरो बिनि गेजेरजों जोंनि जाखांफुनाय गेलेगिरिफ्रा माखासे थुलुंगा मोनगोन आं बेखौ मिजिंथिदों आरो बे गेलेनायनि गेजेरजों जोङो दुखुनि समाव जे जोङो खौसे जानानै बयबो गसंथानांगौ जोंनि गेजेराव खौसेथि अनलायनाय थानांगौ बेखौ जोङो लाबोनो हागोन आंहा बेखौ फोथायनाय दं। मोनसे फोसावथाय खैराबारि उपेन्द्र नेशनेल एकाडेमि फरायसालियाव देग्लायनिफ्राय 10 थाखोनि मुं थिसननाया सोलिगासिनो। फरायसुला आरो फरायसुलिफ्रा थाखो 10आव मुं थिसननो गोनो गोथो जानानै दंब्ला एबा देग्लायनि मेट्रिक आनजादाव उथ्रिना गुबुन फरायसालिमाफोराव मुं थिसननायाव मानिबाफोर जेंना नुजाथिदोंब्ला नोंथांमोना जिंगा दासि खैराबारि उपेन्द्र नेशनेल एकाडेमि फरायसालिया नोंथांमोननो थाखो 10नि सोलोंथाइ लानो खाबु होदों आरो बे फरायसालियाव दा मुं थिसननाया सोलिगासिनो दं। बे फरायसालिया उदालगुरि जिल्लायाव दं। मख'जाथावदि बे फरायसालियाव देग्लायनि मेट्रिक आनजादाव गासै 80 सा फरायसुला फरायसुलिफ्रा गासैबो मोजां जौखोन्दो लानानै उथ्रिसार जानो हादों। बे फरायसालियाव थानो थाखाय हस्टेलनिबो सुबिदा मोननो हागोन। गोबां मिन्थिनो थाखाय 6003576723 8486610047 आरो 9101511040 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामनो हागोन।